खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 27 मे सनिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाज'वारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि संसारनि जेंनायाव गोग्लैगोन, नखरनि जेंनानिफ्राय बारग'नाय नङा। दिनै नोंथाङा दुखुजोंनो समखौ बारहोनांगोन। वृष राशि गारि मटर सालायनायाव हरखाब सौग्रावगोन, हरखाब खैफोदखौ मिथिस्लाबनाय नङा। गुबुन जायगायाव दावबायहैनायनि सिगां सांग्रां जा। मिथुन राशि सोलोंथाइनि फारसे मोजांसिन सान, जायखिजाया आनजादावनो उथ्रिसारनो हागोन, गोसोआव थुलुंगानाय फैगोन। कर्कट राशि बिसि फिसायनि फारसे दुखु जानांगोन, नखरनि बायदिसिना खोथाफोर साननानै बांसिन दुखु जागोन, हारसिङै जिंगासिगोन। सिंह राशि फालांगिनि फारसे मोजां, फिसा फालांगिजोंनो नखरा जौगागोन, नखरनि आंखालखौ फालांगिनि गेजेरजों सुफुंनो नाजागोन। कन्या राशि समनि बेसेनथिखौ बुजिनाय नङा, नाङा फाङा ओरैनो दावबायनानै रां बाहायगोन, रंजानायनि फारसे गोसोआ सानगोन। तुला राशि नखराव गोजोन सान्थि फैगोन, बिदा फंबायनि गेजेराव गोरोबलायनो हागोन, नखराव जेंना जेंसिफोरा उदां जागोन। वृश्चिक राशि रांखावरि आरजिनायनि फारसे गोसो होगोन, आंखालनि समाव गोबां दोहोन फैगोन, उदां गोसोजों नखरखौ दैदेनलांनो हागोन। धनु राशि बिसि फिसायनि गेजेराव माबा जेंनाखौ नांलायनाय जागोन, फिसा जेंनाखौनो गिदिर खालामगोन, सोमोन्दो गावस्रानो हागौ। मकर राशि थांखि फेलें जानायाव दुखु जागोन, हरखाब दुखुजों गोसोआ लोरबां जालांगोन, गावनि जेंनाखौ फोसाबनो हानायाव गोब्राब जागोन। कुम्भ राशि नखराव खौसेथि जानायनि मोजां सम, एना एनि जानायनिफ्राय गोरोबलायफिननो हागोन, जेखि साना जाफुंसारगोन। मीन राशि हरखाब नखरैनो गुबुन जायगायाव दावबायहैगोन, दावबायनायजों गियान सोरजिगोन, गोसोनि साननाय हनायफ्रा साबसिन जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथियाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियारिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगोल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।